गस्पेल फर नेशन यूट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसुनि मुङाव खुलुमहरनाय थाबाय। हामबाय होनदों इसोरा बेबायदि मोजां समखौ जों बयनोबो आरो होबावबाय। फैदो जोङो इसोरनि बायख'खौ जोङो दसे सम नायनि। से पितर 4:7 जों नायनि। गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय, बिनिखायनो नोंसोरो थोर लानानै सिरि मोननानै थादो, नोंसोर आरज खालामनो हानाय बायदि। इसोरनि बायख' 1 पितर 4:7 बेखौनो बुंदों। गासैनि जोबनाया खाथि जाबाय, बिनिखायनो नोंसोरो थोर लानानै सिरि मोननानै थादो, नोंसोर आरज खालामनो हानाय बायदि। दिनै इसोरनि बायख'आ जोंखौ बेखौनो जोंखौ गोसोखांहोदों। दिनै गासैनि जोबनाया खाथि जाबाय आरो जोङो सिरि मोननानै थानो थाखाय दिनै इसोरनि बायख'आ जोंखौ बुंदों। इसोरनि बायख'आ बेखौ जोंखौ बुंदों। दिनै जोङो संसारखौ नायोब्ला, बे बुहुमखौ जोङो नायोब्ला, बे बुहुमनि आबहावाखौ जोङो नायोब्ला, थारैनो बे बुहुमनि आबहावाया गोबांथार गाज्रि जाबोगासिनो दङ। आंनि आंगोफोर, दिनै जोङो नाय, हादोरजों हादोर बेबायदिनो दावहा नांनायखौ जों नुगासिनो दङ। दावहा जाहांहां बेबायदि नुगासिनो दङ। आंखाल जानायखौ जों नुगासिनो दङ। आरो बेबायदिनो गोबां जेराव दैबाना जाफेरि बेफोरबायदि जायगायाव दैबानाफोर जानाय, बेबायदिनो सोमोनांथाव घटनाफोर बे पृथिबियाव जानाय, बेबायदि घटनाफोरखौ जों नुबोगासिनो दङ। आंनि आंगोफोर, दिनै इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों। जोबनायनि मुगायाव बेफोर गासैबो जागोन। बेफोर गासैबो जागोन। जोङो लुकास 21:10 नायोब्ला जों बेखौ नुयो। बे बुहुमाव जानाय गासै घटना मानियानो दिनै जोबनायनि मुगायाव बेफोर जागोन होननानै। नांलायनाय जागोन, गावजों गाव अनलायनाय गैयि जागोन, हादोरजों हादोर बेबायदिनो दावहा जागोन आरो बेबायदिनो आंखाल फैगोन, बेबायदिनो गावजों गाव थैलायलायनाय फैगोन, मानिलायि फैगोन, बेबायदिनो गावजों गाव नायनो हालायलायि, बेबायदिनो गोबां संसाराव गिदिर गिदिर घटनाफोर जागोन। बेबायदिनो जोबनायनि मुगाया खाथि जायोब्ला होननानै जोंखौ इसोरनि बायख'आ दिनै खोन्थादों। आंनि आंगोफोर, बेनिखायनो दिनै इसोरनि बायख'आ बेखौनो होनबावदों। गासैनि जोबनाया खाथि जाबाय, बेनिखायनो नोंसोरो थोर लानानै सिरि मोननानै थादो, नोंसोरो आरज खालामनो हानाय बायदि। आंनि आंगोफोर, दिनै जों आरज खालामनानै थानो, जों दिनै सिरि मोननो, जोङो नायनि, दिनै दानि जिथु उथिखांबोनाय जोंनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोर, बिथांमोना दायो बिमा बिफानि बाथ्राफोरखौ मानियै जालांबाय। दानि मानसिफोरा गावजों गाव फोथायनो हाला, बेबायदिनो फोथायनो हायि जालांबाय। बेबायदिनो दानि जुगाव बेबायदिनो नोंथाङा सोरखौबा मालाबाफोर बुजायदोंब्ला, नोंथाङा सोरखौबा मोजां बाथ्राफोरजों बे मानसिखौ थुलुंगा होदोंब्ला, बे मानसिया बे मोजां बाथ्राखौ मालाबाबो लानो नागिरा। बे मानसिया गावनि साननाय बायदिसो बे मानसिया मावनो नागिरो। बेबायदिनो दिनै जोबनाया खाथि जानायखाय मानसिनि जिबनाव बेबायदि सोलायनाय मोनसे परिबर्तना फैदों। आरो बेबायदिनो जोबनाया खाथि जानायखायनो मानसिफ्रा दिनै इसोरनिफ्राय गोजान जालांनो हमबाय। आंनि आंगोफोर, मानो होनबा बाइबेला बुंदों जोबनाया खाथि जाबाय होननानै। आरो बुंदों बावहाय, नोंसोरो सिरि मोननानै थोर लानानै थादो, नोंसोर आरज खालामनो हानाय बायदि। आंनि आंगोफोर, दिनै जों आरज खालामनानै जों जिसुनि खाथियाव जोङो अराय सम थानि। बेवहाय जों आरो नायबावनि, बेवहाय जों नायनि, नुजाहोजानाय 3:3 मा बुंदों। नैबेयावहाय ओरैबायदि बुंदों, बेनिखायनो नोङो गोसोखांदो, नोङो मा सानदोंमोन आरो खोनाबाय, आरो बेखौ हमथाब आरो गोसो सोलायदो। नोङो सिरि मोनाब्ला आङो सिखाव बायदि फैगोन, आरो आङो बबे मुगायाव नोंनियाव फैगोन नोङो मिथिनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों दिनै नुजाहोजानाय 3:3 बेखौनो बुंदों। दिनै इसोरा दिनै जोंखौ सोलायनो थाखाय दिनै बे बाथ्राखौ बुंदों। आरो जोङो जुदि सोलायाब्ला दिनै जिसुआ माब्ला फैगोन जोङो मिथिनाय नङा। जों सोलायनायजों, जों आरजआव नांथाबनानै जोङो थायाब्ला दिनै जिसुआ बबे मुगायाव, माबायदि मुगायाव जिसुआ फैफिनगोन जोङो मालाबाबो जोङो मिथिनाय नङा। बेखौ इसोरनि बायख'आ बुंदों दिनै। आंनि आंगोफोर,
दिनै जोङो जिसु फैनायाव जुदि नोङो आरो आंहा जुदि थालांनाङोब्ला दिनै बेसेबां दुखु नांथावथाव बाथ्रा जागोन। बेनिखायनो बेयाव बुंदों जोङो सोलायनांगौ। दिनै इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों। इंलिसाव बुंदों रिपेन्ट माने जों सोलायनांगौ, जोङो गोसो फाफिननांगौ। आंनि आंगोफोर, दिनै आङो सिरि मोनाखैब्ला, दिनै आङो बे बुहुमनि जोबनायफोरखौ आङो दिनै थोर मोनाखैब्ला, जोबनायनि मुगाया खाथि जाबाय नैबेखौ आङो मोनथियाखैब्ला, दिनै जों मोनथिनानै दिनै जोङो थोर लानानै सिरि मोननानै दिनै जोङो गावनि पापफोरखौ दिनै जोङो इसोरनि खाथियाव लांनानै जोङो गोसो सोलायनायनि दायो सम। आंनि आंगोफोर, गोसो सोलायनायनि दायो जोंनि सम। जों आरो नायबावनि माथाय 25:31 लानानै 30 सिरिसिम। माथाय 25:31 लानानै 35 सिरिसिमखौ जोङो नायनि। बावहाय ओरैबायदि लिरदों, जेब्ला मानसिनि बिसा हौवाया गावनि समायनायाव गावनि आरफफोरजों लोगोसे फैगोन, अब्ला बियो गावनि समायनायनि सिंहासनाव जगोन आरो बयबो फोलेरा बिनि सिंहासनाव ज' जागोन आरो लावखारा मेन्दाफोरखौ बोरमाफोरनिफ्राय थख' खालामो बायदि बियो बिसोरखौ गाव गावनि हानजायाव थख' खालामगोन। आंनि आंगोफोर, दिनै इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों। दिनै जेब्ला जिसुआ जोंखौ लांनो फैगोन, जेब्ला जिसुआ बे प्रिथिबिया जेब्ला जोबलांगोन, जेब्ला नोंथां आरो आंहा दिनै बे संसारनिफ्राय जोबलांगोन, अब्ला जों जिसुनियाव जों थांनो गोनां जाथारगोन। जोङो जिसुनियाव थाङाब्लानो जोङो नोरगआव सहैगोन। आंनि आंगोफोर, बेनिखायनो बेवहाय बुंदों जेब्ला मानसिनि बिसा हौवाया गावनि सिंहासनाव जगोन आरो आरफफोरजों लोगोसे जेब्ला जोंखौ लांनो फैगोन, अब्ला दिनै जिसुआ जेरै मेन्दाफोरखौ बोरमाफोरनिफ्राय थख' खालामो, बेबायदिनो दिनै जोंखौबो थख' खालामगोन होननानै बुंदों। दिनै जोङो गोसो फाफिनाखैब्ला, दिनै जोङो इसोरनियाव नांनानै थायाखैब्ला, दिनै जेरै बोरमाफोरखौ मेन्दाफोरनिफ्राय जेन बासिनानै थख' खालामनानै गावबा गाव हानजायाव खालामगोन, बेबायदिनो दिनै पापि आरो धोरोमियाफोरखौबो बेबायदिनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ थख' खालामगोन होननानै बुंदों। दिनै आंनि आंगोफोर, बे गिलु बालु मोनसे बाथ्रा। दिनै नोंथाङा जुदि आंहा जुदि जुदि मेन्दानि फालोआव जोङो थायालासिनो जुदि बोरमानि फालोआव जोंखौ जिसुआ जुदि बासिना दोनोब्ला, नोंथां आरो आंहा दिनै मा खालामगोन? दिनै आंनि आंगोफोर, दिनै जेरै जिसुआ दिनै बोरमा मेन्दाफोरखौ दिनै बोरमाफोरनिफ्राय थख' खालामगोन, बेबायदिनो नोंथां आरो आंखौबो दिनै जेब्ला बियो जोंखौ लांनो फैगोन, अब्ला जोंखौ बेबायदिनो थख' खालामनानै जोंखौ बासिगोन। आंनि आंगोफोर, पापिफ्रा फारसेथिं जाहैगोन आरो धोर्मिफ्रा फारसेथिं जाहैगोन। गावखौ अनग्राफोरा फारसेथिं जागोन आरो गावखौ नेवसिग्राफ्रा फारसेथिं जागोन। गावनि बोसोन बायदि सोलिग्राफ्रा फारसेथिं जागोन आरो गावनि बोसोनखौ नेवसिग्राफ्रा फारसेथिं जागोन। आंनि आंगोफोर, दिनै जों अबेथिं दङ? दिनै जोङो मानिग्राथिं, इसोरनि बाथ्राखौ मानिग्राथिं दङ ना मानिथिं दङ? दिनै जोङो बोरमा ना दिनै जोङो मेन्दा? आंनि आंगोफोर, निस्सय दिनै जोङो इसोरखौ खुलुमनांगौ आरो दिनै इसोरनियाव जोङो गोसो फाफिननायजों जोङो दिनै इसोरनि खाथियाव थांनो नाजानांगौ। दिनै मानो होनबा बाइबेला बुंदों गासैनि जोबनाया खाथि जाबाय होननानै। आंनि आंगोफोर, दिनै बे संसारखौ नाय नोंथांमोना, संसारनि जितु निउसफोरखौ नाय नोंथांमोना, आरो नोंथांमोना बाइबेलखौ नाय। आंनि आंगोफोर, नोंथांमोना मिथिगोन बे संसारा बेसे गोबाव जोरना थाबावगोन। आंनि आंगोफोर, नाय ग्लबेल वार्मिं जागासिनो दङ। गोबां गिदिर गिदिर बरफफोरा दिनै हारसिंनो बायलांबाय थादों। बेबायदि प्रिथिबिया गरम जानायनि थाखायनो दिनै गेदेर गेदेर बांग्रिंफोर फैदों, जाथावै घटनाफोर जादों। दिनै जेब्लाय मालाबाबो दैबाना जायै जायगायाव दिनै दैबाना जादों। बेबायदि आसरित घटनाफोर बे प्रिथिबियाव जागासिनो दङ। आंनि आंगोफोर, दिनै बे संसारा जोबनायनि लामायाव फैबाय आरो जोबनाया खाथिसै। बेनिखायनो जोङो थोर लानानै, जोङो गोसो फाफिननानै, जोंनि पापफोरखौ दिनै दोनथ'नानै जिसुनियाव जोङो फैनि आरो जोङो जिसुनियाव फैनानै जों जिसुखौ बुंनि, आंनि गोसो, आंनि जिउ, आंनि गासै प्राणखौ नोङो लादो आरो नों आंखौ बाहायदो होननानै जों जिसुनियावनो दिनै गथायनि। मानोना जोबनायनि मुगायाव नङाब्ला नोंथां आरो आंहा दिनै
बोरमानि फालोआव थाहैनो गोनां जायोब्ला नोंथां आरो आंहा दिनै अबायध मानियैनि जिथु हान्जायाव जोङो गसंनो गोनां जायोब्ला दिनै निस्सय जिसुआ जोंखौ नोरगाव हरगोन आंनि आंगोफोर। दिनै अबे मोनसे हान्जायाव जों गसंना दङ? इसोरनि बाथ्रा मानिनायनि हान्जायाव नोंथाङा दङ ना नोंथाङा इसोरनि बाथ्राखौ नेवसिनायनि हान्जायाव नोंथाङा दङ? दिनै आंनि आंगोफोर, जों सानना नायनि, जों आर'ज खालामनानै थानि अराय सम। इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। हामबायसै।